रौता बियाबाव बे समाव यूपीपीएल राजखान्थि हान्जाखौ रावबो फेजेननो हानाय गोहो गैया। खुलुमबाय स्टुडियो दं आङो राकेश रामसियारि। बे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा नीलुत स्वर्गियारिनि मोनसे गोख्रों बाथ्रा बे समाव बिथाङा बुंथिदों जे बे समाव यूपीपीएल राजखान्थि हान्जाखौ रौता बियाबनिफ्राय बा रौता बियाबाव यूपीपीएल राजखान्थि हान्जाखौ फेजेननो हानाय गोहो गैया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां नीलुत स्वर्गियारि बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे फैबाय थानाय जे बीटीसी बिसायख'थि बे बिसायख'थियाव रौता बियाबा ओरैबायदि मोनसे गोख्रों बियाब जाबाय जेराव यूपीपीएल राजखान्थि हान्जाखौ फेजेननो हानाय रावबो गोहो गैया होननानै बुंथिदों बिथां मावफुं सोद्रोमा नीलुत स्वर्गियारि बिथाङा मैयानि सानाव गुबुन राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोर बे दैदेनगिरिजों लोगोसेनो भटार्सफोरखौ गावनि दोलोआव एबा यूपीपीएल राजखान्थि हान्जायाव जगदान खालामनानै गोबां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बिथां नीलुत स्वर्गियारि बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे फैबाय थानाय बिसायख'थि बे बिसायख'थियाव जोबोदनो बयनिख्रुइबो बांसिन भट मोननानै देरहासार जागोनखौ रोखा बाथ्रा बुंथिदों बिथां नीलुत स्वर्गियारि बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव यूपीपीएल राजखान्थि हान्जाखौ रौता बियाबनिफ्राय फेजेननो हानाय रावबो गोहो गैया। बे समाव बिथाङा बुंथिदों जे गुबुन बर'ल' नङा गुबुन हारि माहारिसाफोरनि सुबुंफोराबो बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'नि गोख्रों खामानि मावनायखौ मोजां मोननानै बे समाव यूपीपीएल राजखान्थि हान्जायाव हाबनाया सोलिबाय दं। दिनैल' नङा बेनि सिगांबो गोबां यूपीपीएल राजखान्थि हान्जायाव हाबफैनाय हाबाफारिया सोलिबाय आरो बे समाव दिनैबो गोबां गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय बे समाव यूपीपीएल राजखान्थि हान्जायाव हाबफैबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों आरो फैबाय थानाय समावबो गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय यूपीपीएलआव हाबनाय हाबाफारिया सोलिबाय थागोनखौ फोरमायथिदों बिथां मावफुं सोद्रोमा नीलुत स्वर्गियारि बिथाङा बुंथिदों जे बे समाव फैबाय थानाय समाव जे यूपीपीएल राजखान्थि हान्जायानो जे सरकार दागोन एबा बिटिआरनि खुंगिरि महरै प्रमद बर' बिथाङानो जागोन बे बाथ्राखौ रोखा बुंथिदों बिथां मावफुं सोद्रोमा नीलुत स्वर्गियारि बिथाङा। जयेन जानाया दिनैल' नङा दिनैनि सिगांबो रौता समस्थियाव सानफ्रोमबो जयनिं जायो। बिपिएफनिफ्राय जयनिं जादों, कंग्रेसाव थानायनिफ्राय जयनिं जादों आरो सम सम माने बिजेपिनिफ्रायबो जयेन जानाया रौता समस्थियाव सोलिबाय थादों। गतिके दिनै आं गोजोननाय मोनदों गुबुन हारि माहारिनि जायफोरखौ जोङो यूपीपीएलनि भटार नङा होननानै सानोमोन आरो जायफोरा थांनाय बोसोराव ट्रेक्टराव भट होआखैमोन बिथांमोना फैनानै दिनै ट्रेक्टराव भट होनो थाखाय यूपीपीएलआव जगदान जानो थाखाय फैबाय। आं बिथांमोनखौ बरायनानै लादों। आं गोसो गोरबोजों बिथांमोनखौ दिनै बोजबना लादों। गतिके दिनै रौता समस्थिया ओरैबायदि मोनसे समस्ति जाबाय जेराव कुनु माने नैबे समस्तिखौ फेजेननो हानाय बे ओनसोलाव आरो बेलेग बेबायदि सक्ति जों नुनो मोनाखै। गासैबो रायजो राजाफोरा दिनै दोलै नोगोरै यूपीपीएल हान्जाखौ जोंनि मानिजाथाव चिफ प्रमद बर' बिथांखौनो आरोबाव खनसे चिफ बानायनायनि थाखाय रायजो राजाफोरा दिनै थिरां खालामदों आरो नैबे ओनसोलनि गासैबो जनगोष्ठी जाति बिथांमोना फैनानै जगदान खालामदों। गतिके आं गोजोननाय मोनदों आरो बिथांमोनखौ आङो साबायखर होयो। बेथ' दिनै आं बुजिना मोनबाय थांनाय बाराव जेसेबां भट मोनदोंमोन बिनिख्रुइबो बांसिन भट मोनगोन आं बेखौ दिनै बुजिनो हादों। थांनाय बाराव जेसांखिनि भट मोनदोंमोन बिनिख्रुइबो बांसिन भट मोनगोन बे कारनावनो बुजिनो हाबाय जे जाय बिथांमोना थांनाय बाराव जोंनो भट होआखैमोन बिथांमोनाबो फैनानै दिनै दोलै नोगोरै जोंनो मा खालामबाय जयेन जाफैनानै बिथांमोना दिनै खोथा होबाय जे बिथांमोना ट्रेक्टरनि सावगारियावनो भट होगोन आरो बिथांमोना जोंनि बर' हारिनि नङा बिथांमोना गुबुन बाङालिफोरनि दङ, नेपालिफोर दङ, आदिबासिफोर दङ, अनेक गुबुन हारि माहारिनि बिथांमोना फैनानै नै माने राजबंशीबो दङ, राजबंशीनि बहुत सुबुंफोरा दिनै बेहाय जयेन जाफैदों। गतिके आं बिथांमोनखौ गोजोननाय फोरमायदों आरो बिथांमोनखौ आं साबायखर जासियो।